खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन BCDC एबा गाव पन्चायत थाखो आरो बिधान सभा BF थाखोनि खेल महारन 2.0 नि बादायलायनाया जोबखांनायनि उनाव जिल्लानि सिङाव थानाय बियाबफोर फारियै गसाइगाव दतमा पर्बतजरा बावखुंग्रि आरो कक्राझार गासै मोनबा बियाबफोरनि गेजेराव जानाय जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 आ मैयानिफ्राय जागायजेनबाय। एथलेटिक्स काबादि भलिबल फुटबल चेस साइक्लिं बायदि आयदाफोरनि सायाव 5 आरो 6 फेब्रुआरि साननैनि हाबाफारिजों कक्राझार सोहोराव थानाय कक्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 खौ मैया BTCनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन, कक्राझार गभर्नमेन्ट कलेजनि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि आरो गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फोरोंगिरि फरायसाफोराबो बाहागो लाफायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसेनो दावबायसा बर' बिथाङा खाम्फा बरगयारिनि सायाव खोथा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय ओंखारबाय नाथाय बिथाङा दासिम बबे राजखान्थि हान्जायाव हाबगोन बे दासिमबो रोखा जायाखै नाथाय खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL दोलोआव हाबफैयोब्ला जों बिथांखौ बरायगोन आरो मोजां मासियाव फज'नानै खौसेयैनो BTR ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय खामानि मावगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेजों लोगोसेनो खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL दोलोआव जयेन जानायनि खालारखौ थि खालामाखैब्लाबो बिथाङा थाबैनो UPPL दोलोआव जयेन जानायनि हाबाफारिखौ लानाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला BPFनि गोख्रों बारग' दैदेनगिरि BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि बियाबनि गोबां सोद्रोमाफोरजों लोगोसे सोलिफु दाननि 8 अक्ट'आव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जागोन। ST मोननांगौनि दाबिजों कक्राझाराव अल आसाम सान्थालि स्टुडेन्ट एस'सिएशनआ गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। बिथांमोना बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिदों दि BJP सोरखार आरो BTR सोरखारा फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां आदिबासि हारिनि थाखाय जेबो राहा लामा एबा बाजेट लायाब्ला बे सोरखारखौ गारगोन होननानै फोरमायथिदों। ST गनायथि हानि पाट्टा खामानि मावनायनि मुजुरा बारायनांगौ बायदि गाहाय मोनबा दाबिफोरखौ लानानै मैया कक्राझार जिल्ला कमिटि धुबुरी जिल्ला कमिटि आरो चिरां जिल्ला कमिटि अल आसाम सान्थालि स्टुडेन्ट एस'सिएशननि दैदेनगिरि आरो सान्थालि रायजो राजाफोरा कक्राझार सोहोरनि महात्मा गान्धी गथ'सा पार्कआव 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदोंमोन। खुद्रिसारनायनि गेजेरजों कक्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनिसिम गोसोखां बिलाइ गथायो अल आसाम सान्थालि स्टुडेन्ट एस'सिएशननिफ्राय। सावगारियाव नुनाय फरायसाया 8 थाखोनि फरायसा मुङा इन'फा नार्जारी। इन'फा नार्जारीआ कक्राझार जिल्ला फकिराग्राम BG कल'निनि थागिबि प्रनिन मोसाहारि आरो प्रतिभा मोसाहारिनि फिसाजो। थांनाय 3 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दङ 8 थाखोनि फरायसा इन'फा नार्जारीआ। नखरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला 3 फेब्रुआरि खालि सरस्वती फुजायाव न'निफ्राय ओंखारलांनायनि समनिफ्रायनो गिदिंनानै फैफिनाखै, जायनि थाखाय नखरनि सुबुंफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनो गोनां जादों। सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बर 7002751442 बे नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। आमेरिकायाव डनाल्ड ट्राम्पनि गोदान सोरखार जानाय लोगो लोगोनो आमेरिकायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेननि राहा लानायखौ नुनो मोननाय जादों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकायाव आयेन बेरेखा हाबफैनायफोरनि सायाव गोख्रों राहा लागासिनो दङ। बेनि गेजेरावनो भारत हादोरनि आयेन बेरेखायै न' लुनानै थानाय 18,000 भारतारि सुबुंफोरखौ होखारदों डनाल्ड ट्राम्पआ। बिसायख'थि सफैहांनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जानि बारबारनायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो 9 नं बनरगाव BTC बियाबनि सिङाव थानाय चारबारि बंसिगाव मालिगाव ओनसोलनि BPFनि सा 33 सोद्रोमाफोरा MCLA राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव BJP दोलोआव जयेन जाफैदों। BPF दोलोनिफ्राय सानफा एफा BPFनि गोख्रों लिडारफोरखौ दोलोनिफ्राय ओंखारनायखौ नुनो मोनगासिनो दङ। थारैनो BPF दोलोआ राजखान्थि हान्जा महरै थागोन ना थाला बे मोनसे सोंथि जानानै फैदों। बावैसो सिगां BPFनि गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा दोलो एंगारनायनि उनाव फिन आरोबाव बारग' MLA हितेश बसुमतारीआ BPF दोलोनिफ्राय ओंखारबाय। बेनि अनगायैबो चिरां बिजनी जिल्ला BPFनि मावफुं नेहाथारि आरो बरपेटा प्राइमारि BPFनि गाहाय नेहाथारि कृपानन्द रायआ BPF दोलोखौ एंगारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।